सिगांसिनथारावनो आङो सोरजि इसोर बिफाखौ हाजासे हामबाय आरो हामबायनोसै जोंखौ बयखौबो बज' खालामनायनि थाखाय आरो आङो हामबाय होनो हास्थायदों पार्किजुलि सार्केलनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आरो बे सभाखौ खुंनायाव जायफ्रा बिबान लाबाय जोंनि पेरेन्ट बडिनि दैदेनगिरिफोर आइजोफोरनि दैदेनगिरिफोर आरो बेबादिनो जोलाव सिख्लाफोरनि दैदेनगिरिफोर बयखौबो आं गोसो गोरबोजों हामबाय होनदों आंखौ बाव हांख्राय हरनायनि थाखाय आरो आङो गोजोननायखौ लाबोनो हास्थायदों जोंनि न'खरनिफ्राय एसे आगोलाव आलासिया ग्रिटिंस होनायाव बियो खोन्थालांदों जे गुरुकुल लुथ्रान थिय'लजिकेल कलेजनि प्रिन्सिपाल जाया आंनि न'पा आरो आंनि बिसाला बिसाजो जोङो न'खरनिफ्राय जोङो गोजोननायखौ बे पार्किजुलि सार्केलनि गासैबो दैदेनगिरिफोर आरो दानो बाव ज' जाफैनाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो जोङो जासिहरदों आरो बेजों लोगोसे आङो दानो जेयाव मावनानै दङ बेयो जाहैबाय एक्ट एलायन्स होनो आरो मोनसेया एक्ट चार्च अफ स्वीडेन बिसोरनिफ्रायबो आं गोजोननायखौ लाबोदों आरो आङो सासे लुथ्रान वर्ल्ड फेडारेशननि काउन्सिल मेम्बार जानायलाय आङो जोंनि LWF काउन्सिलनिफ्रायबो गोजोननायखौ आङो नोंथांमोननो जासियो आरो आंजों लोगोसे बे सभायाव जोंनि एक्ट चार्च अफ स्वीडेननि जोंनि सासे मावग्रा लोगो मिस सिला बियो बाव फैनो थाखाय हाजासे बियो नाजादोंमोन फैनांगौमोन दा बेखौ फैगोनखाय आंजों लोगोसे दानो जाय आलासिया ग्रिटिंस होनानै थांदों रेभारेन्ड आल्लादि बेखौहाय आंनि न'फाङा गालांदों मानोना आङो आलासिजों थाफानो हानाय नङा सभायावहाय आङो थानांगौखाय बेखौ गालांदों दा बियो बे आलासिया फैया होननायावहाय सभायावहाय आं थांला नामा होननानै बोराबबोबाय थादोंमोन नाथाय सफैनानै बियो रंजादों आरो इसोरखौ हामबाय होनदों दा बेबादिनो बियो बे आलासिया जोंजों लोगोसे दङ दा बावैसो सिगां जाया ग्रिटिंसखौ होनानै थांबाय आरो बेजों लोगोसे आङो आरोबाव गोजोननायखौ लाबोनो हास्थायदों जाय सिला बियो बाव फैनो गोसो जादोंब्लाबो गावनि देहानि असुस्थनि थाखाय बियो सफैनो हायाखिसै आरो जोबोद गोसो जादोंमोन सभाखौ नायनो होननानै ओमफ्राय दा फैनो हायैखाय बियो गावनि ग्रिटिंसखौ हरदों आरो अननायखौ हरदों जासिहरदों आरो बियो आसा खालामदों सानसे समाव बियो फैनानै नोंथांमोनखौ लोगो मोनफैगोन होननानै आरो नोंथांमोननि पार्किजुलि सार्केलनि गिर्जाफोरखौ बियो भिजिट खालामनो हाफैगोन होननानै बियो गेदेर बरसा खालामनानै दं दा आङो स्पेशेलि जायफ्रा आंखौ जर जबस्तिखौनो होनसै दे आङो जर जबस्तियै लिंहरबाय फैथारनांगौ होननानै बुंबाय आं बिथांमोनखौ आरोबाव हामबाय होनो जदिवब्लाबो आङो दानो थांखो फैखो खालामनांगौ थांनानै आरोबाव आङो फैफिननांगौ मथामबिल सार्केलावबो सभा जानायलाय जेखियानो जाया मानो आङो जेब्ला बोरायनो खोन्थायो अब्लाबो माथो खालामबावनो थाङाब्लाबो इसोरा बुगोनलायना होननानै दा बे बाथ्राखौनो लानानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेरसिम सफैबाय आरो जेब्ला आलासि सासेया सोर होननानै बुङो बेयावहाय जेब्ला जोङो मिथियो रेभारेन्ड सैलेन इसवारि जों जेरै गाव खोन्थादों जयैनो जोङो गौरां मिसनावहाय थायोमोन होननानै आङो रंजादों खोनानानै मानोना गोबाव सम जोङो लोगो मोनज्लायाखै बाव फैनानैसो लोगो मोनफैबाय ओरैनो जोङो न'आव बेखौ लाम्बु होननानैसो गाबज्रियो ओंखायनो मैया मोखां नुग्रोमोना लाम्बु माब्रै दं होननानै आङो सोंदों दा आरो लोगो मोननानै रंजादों मानोना जोंनि डायसिसआव दा बेनो MTS फरायनायलाय जोंहा बिनि सायाव गोबां हास्थायनायफोर दङ जे बिनि दारै रेभारेन्ड सैलेननि दारै गोबां हाबाफारिया जोंनि डायसिसआव मावजायो आरो डायसिसखौ लुखांफानायाव जेन' बिनि आखाइया थाफ्लायो बेनो जोंनि आसाया बिनिखायनो आं इसोरखौनो हामबाय होनो जेखियानो जाया मानो दिनै जोंहा समाबो एसे आवगायलांबाय अब्लाबो अरजाया आं जिखिनि समसिम बुंनो हायो बेखौ बुंगोन बेखौ बुंनायनि सिगांनो फै जोङो इसोरनियाव गंग्लायनानै आर'ज खालामनि बोलोग्रासिन अनख'गोथां इसोर आफा नों बिफाखौ हाजासे हामबाय आरो हामबायनोसै नोंनि गासैबो बोर आरो दया हेफाजाबनि थाखाय आफा
आफा दानो नोंनि बिसाफ्रा बे गोथार थाम्बु सिङाव नोंनि बोसोनखौ जानो खोनासंनो लोंनो फैदों आफा इसोर अरखौ इसोर आफा नोङो अननानै नायहरदो नोङो बे उदायो महाफोलेंजो जाया दानो गसंदों आफा नोङो आंनि दारै आफा नोंनि बिसाफोरनो नोंनि बाथ्राखौ गोथांनि बाथ्राखौ नोङो अननानै राननानै होदो आफा इसोर गासैखौबो नोंनियावनो गथायबाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन आंनो बिसयखौ होजादों जाकबनि 4:8 पद ना जाकबनि 4:8 पदखौ आंनो होदों आरो बेयाव जानो हागौ प्रग्रामावनो होजाखानायखाय नोंसोर बयबो मिथिगौ अब्लाबो दे जोङो फरायनि ना जाकबनि 4:8 पदाव बेबादि लिरनाय दं नोंसोरो इसोरनि खाथि जा अब्ला बियो नोंसोरनि खाथि जागोन पापीफोर नोंसोरनि आखाइफोरखौ सुस्रादो आरो फारनै मन गोनांफोर नोंसोरनि गोसोफोरखौ फोजोंदो दा जोङो दिनै आरो गाबोन जोङो बे पदावनो जोङो निर्भर खालामनानै बा जोंनि गासैबो सोलोंनायखौ बे पदनि सायावनो जोङो रिफ्लेक्ट खालामलांनानै जोङो सोलोंलांनि आरो आङो सिगाङावनो बुंनो हास्थायदों दे जोंना सिगांनि आलासिया बे थिय'ल'जि फरायनाय MTS फरायनाय खिन्थु आं थिय'ल'जि फरायाखै दे आं थिय'ल'जि फरायाखै आङो ससियेल वर्कसो फरायदों नाथाय आंखौ इसोरा ओरैबायदि खारनायखौ जेरै जना नाबिखौ हमदोंना बेबादिनो आंबो इसोरजों बेबादि हमजादों आङो जोंनि न'खराव बयबो थिय'ल'जि फरायनाय आं आरो आंनि फंबायल' जोङो फरायाखै जेब्लानो आंखौ थिय'ल'जि फरायनो थिनोमोन आङो बुंमोन आं फराया होननानैहाय नाथाय इसोरा ओरैबादि हमबाय खारब्लाबो खारखोमानो हायासै थाखि थुखि दा आङो गिर्जानि हाबाफोरखौनो आङो मावनांगौ जाहैदों दा बेनिखायनो आङो बुंनो हास्थायदों जोङो इसोरनि खाथियाव थायोब्ला इसोरा जोंनो जोंनि नांगौमानिखौ होयो नाथाय इसोरनि खाथियाव थायाब्ला जोङो मा जायो जोङो पापाव गोग्लैयो दा इसोरनि बोसोनखौ बुंनो थाखाय फोरोंज्लायनो थाखाय जोङो थिय'ल'जि फरायाखैब्लाबो इसोरा सायख'नायखाय आङो गसंबाय नाथाय आङो हामबाय होनो दिनै रेभारेन्ड सेलेना जोंजों लोगोसे दं बियो माखासे गोथौ थिय'लजिकेल रिफ्लेक्सनखौ होलांगोन आरो आङो जि इसोरनि बोरजों आंनि सानडे स्कुल मास्टारफोरनि फोरोंनायजों आंनि बिमा बिफाफोरनि फोरोंनायजों आरो आंनि जि रोंनायजों आंनि जि जिबननि एक्सपिरियेन्सफोरजों आङो बेजोंनो नोंथांमोनखौ फोरोंलांनो हास्थायदों इसोरानो जोंखौ दैदेनथों आरो बे जाकबनि 4:8 पदआ जोंनो मोनसे गोथौ हांख्रायनाय आरो मोनसे समायना बाथ्राखौ होयो मा बाथ्रा बेलाय माखौ होनो हास्थायदों जोंनो जाकबनि 4:8 पदआ इसोरनि खाथियाव फै अब्ला बियो नोंनि खाथियाव फैगोन जोङो इसोरनि खाथियाव थायोब्लासो इसोरा जोंनि खाथियाव फैगोन आरो बे पदखौ जोङो नायोब्ला बिराद गोरलै ना जोङो इसोरनि खाथियाव थानि अब्ला इसोरा जोंनि खाथियाव थागोन फरायगारोब्ला जोङो बेखौ गोरलै नुनो मोनो नाथाय बियो इसोरजों जोंनि थाबायनाय आरो जों बिजों सोमोन्दो थानाय लामानि मोनसे गोथौ गोनांथिखौ जोंनो फोरोंनो हास्थायदों आरो बे जाकबनि बिलाइखौ मानि थाखाय जाकबआ जोंनि लागै होदों बा इसोरनि बोसोनाव बे गोथार बाइबेलाव बे गोदान रदायाव मानि थाखाय होजादों जोंनो माखासे प्रेक्टिकल गाइडेन्सखौ होनो हास्थायदों सोलोंथाइखौ जोंनि आखल आखुखौ फोसाबनो थाखाय आरो माखासे जोंनि फोथायनाय जिबन जोंनि खामानि मावनाय आरो जोंनि खुगाफोरखौ बाहायनाय आरो माखासे जोंनि नंगौ गियानजों जोंनि आखल आखुजों जोङो माब्रै गावखौ लुखांनो हागोन एबा जोङो जोंनि गिर्जाखौ
जोङो माब्रै लुखांनो हागोन आरो बे जाकबनि 4 अध्याया जोंनो बेबादि जों इसोरखौ फोथायग्रा बिसाफोरनि लागै समाजनि सिङाव जेसेबांनाखि जोंनि साननायफोर गाज्रि साननायफोरखौ जोङो माब्रै बोखारनो हागोन बेफोरखौ गुवारै फोरमायदों आरो गोसो सोलायनानै आरो इसोरनि खाथियाव गावखौ गथायनो खावलायदों आरो इसोरनि खाथियाव थायालासेनो नांज्लायनाय मेगन साज्लायनाय आरो गोबां धोन हास्थायनायखौ बेयाव सोंखारिदों जाकबनि बिलाइयाव दे जों अब्ला नायनि जोङो माब्रै इसोरनि खाथियाव थानो हागोन हाउ केन वी कम नियर टु गड माब्रै जोङो इसोरनि खाथियाव थानो हागोन जोङो गाव गावखौनो बिजिरनानै नायनि दे इसोरा जोंखौ थांनाय 2024 आव ना 24 मायथाइयाव इसेबां माने अनबाय जोंखौ ओरैबादि अनबाय जोंनि लागै इसोरा गावनि सासेल' फिसा हौवाखौ मारियामनि गोरबोनि दारै सारि जाहोबाय आरो बेखौ नाजावनो जोङो बयबो लैहोर लैहोरै जोङो मोसादों रंजादों बाख्नायदों जिसु गथ'खौ जोङो मोनबाय होननानै नाथाय बे रंजानाया मोनसे बर'दिन परबखौल' फालिनायनि ना जोङो बै जिसु गथ' जायहा जोंनि जिउनि राजा बासायगिरि जायहा जोंनि जिबननि जोंनायखौ लाबोनो जोंनि बे बुहुमाव फैबाय बेखौ जोङो मा नंथारगौयैनो जोंनि गोसो सिङाव जोङो नाजावनो हादों ने ना बर'दिन होननानै गोदान गोदान गाननाय जोमनायजों ना जायै लोङै रंजानायजोंल' जोङो समखौ हगारदों ना नंथारगौयैनो जोङो जोंनि गोसोखौ जोङो थामथिम खालामदों नामा जोङो बोसोरसे माने जोङो पाप खालामबोबाय जोङो गाज्रि आखलफोरजों जोङो दुगैबोबाय दिनै जिउनि राजाया सारि जाफैबाय आङो गासैखौबो बावगारलांजोबनोसै आङो गासैखौबो नागारजोबनोसै आरो बोसोर गोदाननिफ्राय आङो गोदान जिउ गोदान लामा हान्थिनोसै होननानै मा जों थामथिम जादोंमोन नामा जोङो साननानै नायनि बे 2024 आ दिनै थांगारबाय दिनै गोदान बोसोर जोंनि मोखाङाव दं जोङो सानदों ने जोङो माब्रै बे 2025 मायथाइखौ जोङो माब्रै हान्थिलांगोन दिनै सार्केल सार्केल सभा खुंगासिनो दङ डायसिसआबो दिनै थामथिम जादों सभाखौ खुंनो मा दिनै बे सभा खुंनाया जोङो इसोरनि खाथियाव फैनो थाखाय गावनि ख्रिस्टियान फोथायनायखौ जोङो फोगोमसिननो थाखाय ना मोनसे हुदा बादिल' जोङो सभाफोरखौ खुंनो नामा सभाखौ खुङो मैया मोनानिफ्राय लानानै गाबोनसिम जोंनि सभाया जोबब्ला इसोरनि बोसोरखौ सोलोंनानै थांफिनब्ला जोङो न'खर न'खर थांनानै जोङो मा खालामहैफिनो जोंनि मण्डलिफोराव जोङो थांफिननानै जोङो मा खालामहैयो दैदेनगिरिफोरहा मा बिबान दङ सभा जोबखांनायनि उनाव हिसाब खिथाब साननायनि अनगायै आरो मा बिबान दङ दौरिफोरहालाय दिनै पार्किजुलि सार्केलनि दैदेनगिरिफोरहा मा बिबान दं दिनै जाकबनि बिलाइया बेखौनो जोंखौ फोरोंनो हास्थायदों जोंखौ जोङो गाज्रि मावनायनिफ्राय गाज्रि साननायनिफ्राय जोङो गोजान जानि आरो इसोरनि खाथियाव जोङो खौसेथियै जोङो फैनि इसोरखौ फोथायग्रा बिसाफोर जानानै आरो गासै सैताननि मावनायफोरखौ जोङो गासैखौबो एरगारनि मा सैताननि हाबा मावनाय दहाय एसे सैलेना बुंनानै थांखाबाय सैताननि हाबाफारिया मा बेलाय गिर्जायाव फैयो जोङो मोदोमाल' गिर्जा न' सिङाव थायो नाथाय जोंनि गोसो मोदोम जिउ जोंनि साननाय हनाय गासिबो गिर्जा न'नि बाहेरायाव दिनैबो जोङो सभायाव फैदों
फार्गिजुलि सार्केला एनुवेल्सआ बोसोरफ्रोमबो जायो बिनिखायनो दिनै जोङो बाव दङ नाथाय जोंनि गोसोफ्राव मा सोलिगासिनो दङ फोरोंग्राफ्रा फोरोंलांबाय थागोन नाथाय सैताना अराय सम उन सिगां थानायलाय बे फोरोंनायफ्रा सोरनिबा गोसोआव हाबहां जाब्लाबो आरोबाव बुखार जायो मानि थाखाय बुखार जायो मानोना जोंनि फोथायनाया गोगोम नङा जोङो नबां जाबां खुगायावल' इसोर जिसु जिसु होननानै बुङो आमेन आमेन होननानै बुङो हालेलुया प्रेज द लर्ड होननानै बुङो मोनसे स्टाइल बादिल' जोङो बुंलाङो नाथाय गोसो इसिङाव जोंहा माखासे थाखुमानायफोर थायो आरो बे गासैबो थाखुमानायफोरानो बियो इसोरनि बेरेखा आरो बे साननायफ्रानो जोंखौ इसोरनि बेरेखा पाप मावहोयो आरो दिनै बे पापावनो जों सुबुंफोरा गादै लानानै दं दिनै जोङो नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्च NELC नि जोङो सोद्रोमाफोर दिनै जोङो NELC खौ जोङो माबादि जौगाहोगासिनो दङ जोंनि फोथायनाय जिबनजों जोंनि इसोरनियाव खाथियाव थानो रोङैफोरखौ जोङो गुबुननो दिन्थिदों ना इसोरनि फोथायनाया जोंनियाव गोगोमसिन होननानै जोङो दिन्थिनो हादों बिनिखायनो जाकबनि बिलाइया बुंदों इसोरनि खाथियाव था draw near to God मोनसे प्रमिसखौ होदों आरो बे प्रमिसानो जोङो गोसो सोलायनानै गोसो फाफिननानै जाबाय दे आङो आरोबाव मावलिया बे पापखौ होननानै आरो बेफोरनि थाखाय जोंनि आरज गाबनाया गोगोम जानांगोन जोंनि आरज गाबनाया गोगोम जानांगोन आरो जोङो माबादि आरज खालामनो गोनां खृष्टानफोरनि जिबनाव आरजआनो मोनसे जोंनि थुंग्रि आरो दाहाल आरज खालामनो रोङाब्ला जोङो सासे इसोरखौ फोथायग्रा जानानै जोंहा मोनसेबो ओंथि गैया आरज खालामनाया मोनसे गिदिर बिबान नङा नाथाय आरज खालामनाया जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोयो फिलिपि 4:4निफ्राय 7आव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन सोरबा फरायहरगोन ना फिलिपि 4:4निफ्राय 7 पदआव फरायगोन ना सोरबा से खोनासं दे जोलावफोरनिफ्राय फरायहरदो दे मोनबाय ना फिलिपि 4:4निफ्राय 7सिम फोरबोजों खौसेयाव थानानै लागारबो रंजादो आङो होनबावो रंजादो नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै नुजादो फोरबोनि फैगोन दिना खाथिसै मुङा मुंसेनिबो थाखै जिंगा दासि जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौफोरखौ मिथिहोदो इसोरनिफ्राय सफैनाय सान्थिनि बिसय जोङो साननानै मोनहास'आ बे सान्थिया नोंनि गोसो आरो मनखौ इसोरनियाव खौसे जानायाव दोनफ्लायगोन हामबायसै जोङो इसोरजों रायज्लायनो नांगौ जोङो रंजानाय जोंनि दुखु जानाय गासैखौबो जोङो इसोरनो गथायनो नांगौ गोबाङानो दिनै जोंनि बिमा बिफाफोरा बुङो आं आरज खालामनो रोङा अन्नानै आंनि बिसानि थाखाय आंनि न'खरनि थाखाय बिनानै हो होननानै नंगौ जोङो गुबुनखौबो खावलायनांगौ आरज खालामनो थाखाय नाथाय
जोङो गावबो इसोरजों जोङो रायज्लायनो गोनां। आर'जआनो जाहैबाय इसोरजों रायज्लायनाय। नोङो नोंनि गासिबो दुखु जिंगासिनाय दाहा खैफोद गासै निदानफोरखौबो जोङो इसोरनो खोन्थानांगौ। गुबुननियावबो जोङो भरसा खालामनांगौ जे बियो बिनानै होयोब्ला आङो सोखाजानायखौ मोनगोन, आंनि बिसाया मोजां जागोन। नाथाय बिजों लोगोसे नोंनि गोसो मोदोम जिउआबो इसोरनि खाथियाव थानो गोनां। आरो नोङो गावबो इसोरनि खाथियाव नोङो आर'ज गाबनो गोनां। आरो बेयावनो आङो खावलायनो गोसो जादों, गोबां बिग्राफोर दं जोंहा, बिस'नानै होग्राफोर दङ। नोंसोरो गोबां गिदिर हाबाफोरखौ मावो, नाथाय बिनायनि सिगां बे लें आरो लोंजेननायाव सों, बे जोहोलाव आरो सिख्लाफोरनियाव सों, नोङो आर'ज खालामनो रोंगौ ना रोङा? आर'ज खालामनो बियो सम दंना गैया बिहा? आरो बियो आर'ज खालामग्रा नंगौ ना नङा? जानो हागौ सोरबा फोरोंनायजों सोरनिबा गाहाम बाथ्राखौ खोनासंनानै गोसो सोलायनानै बियो बुंदों आंनि थाखायबो आर'ज खालाम होननानैहाय। नाथाय आर'ज खालामनानै होनायनि आगोलनो जेन' अननानै बे आर'ज खालामजाग्राजों जोङो रायज्लायनि। जुदि बियो आर'ज खालामनो रोङाब्ला नोंजों लोगोसे बिखौबो आर'ज खालामहोफानो नाजा। नोंजों लोगोसे बिखौबो लोगोसे बुंफा, फोरों इसोरजों रायज्लायनो। नाथाय गोबां समावनो जोङो आर'ज खालामो, आर'ज खालामखांब्लानो आमेन दे मोजां जासिगोन होननानै बुङो। नाथाय थांफिनब्लानो बे बेक्तिया इसोरजों रायज्लायनो आरोबाव रोङा बियो। गुबुननियाव भरसा खालामनांगौ जायो। गावनि प्रति बियो जेबो इसोरनो खोन्थानो रोङै जायो। बेनिखायनो आङो खावलायदों, जुदि जोङो आर'ज खालामनो रोङाब्ला जोङो सोलोंनि। नोङो जेरै नोंनि फिसाफोरजों रायज्लायो, नोङो जेरै नोंनि बिमा बिफाजों रायज्लायो गुरैयै हामब्लायनानै नोङो रायलायो, बेबादिनो नोङो इसोरजों रायलाय। हान्थु खराय, मेगन मोगसिब, आखाइ खबजब आरो इसोरनो खोन्था नोंनि नांगौफोरखौ, नोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान ला आरो हामबाय होन। इसोरा नंथारगौयैनो नोंनि बिनायखौ बियो खोनासंगोन। आरो बेबादिनो इसोरखौ बाख्नायनाय, जोङो जोंनि गुस्थि बिजौफोरजोंल' जोङो इसोरखौ बाख्नायो। नंगौयै जोङो बाख्नायनो रोङा। बेबादिनो माथाइ 7:21 पद आरो गितफोर 5:13आवबो जोङो माबादि इसोरखौ बाख्नायनो गोनां आरो इसोरखौ बाख्नायनानै जोङो माबादि बिनि खाथियाव थानो हायो, बेफोरनि बिसयै जोंखौ फोरोंदों। जोङो जोंनि गोसो मोदोम जिउखौ जोङो गथायनो नांगौ, थामथिम खालामनो नांगौ। आरो माबादि थामथिम खालामनो गोनां आङो बेखौ गाबोननि समावबो आङो बुंलांगोन। नाथाय जोङो अराय सम जोङो इसोरनिफ्राय जोङो जानगारलांगासिनो दङ। जोङो जानगारलांगासिनो दङ। माबादि जोङो जानगारलांगासिनो दङ, जोङो गाव गावखौनो बिजिरनि दे। जोङो गाव गावखौनो बिजिरनि। जोङो फुङाव सिखारो, बिमाफ्रा बेबादिनो न'खरनि गासैबो ना न'आवनि जानाय लोंनाय साफ साफाय गासैयावबो नांथाबो। आरो बेबादिनो बिफाफोराबो गाव गावनि मावनायावहाय बेस्थ' जायो। मा जोङो सिखारनानैनो इसोरखौ हामबाय होनग्रोयो ने? जोङो इसोरखौ हामबाय होनग्रोयो नामा? जोंनो बे आरोबाव गोदान समखौ, गोदान दिनखौ जोंनो आरो आंखौ गोथाङै दोनबावनायनि थाखाय। दिनै गोबाङानो नुवा नुस्लाबा जिउ गोमालाङो। हराव उन्दुनायावनो बियो उन्दुनानै आरो सिखांफिननो रोङै जायो। दिनै बै थैनानै थांनायफोरनि थाखायल' नङा, जोंनि थाखायबो। बिनिखायनो दानिफ्रायनो जोङो जोंनि गोसोफोरखौ थामथिम खालामनो गोनां। आरो जोङो माबादि गोसो सोलायनांगौ, जोङो माबादि गोसो सोलायनांगौ। गालातिया 19:6
21 पदावबो गालातिया 5:19निफ्राय 21आवबो बेबादिनो बुंदों मोदोमनि मावनायफ्रा नुजाहोजानाय बेफोरो जिनाहारि गोजों नङै जानाय लांसुनिया मूर्ति खुलुमनाय मोन्थोर बिसारु जानायफोर नांज्लायनाय मोनसा जानाय जोंफ्रुनायफोर गावनिखौ नागिरनाय गावस्रा होनाय थिख' थाख' जानाय मगन सानाय फेनाय लोंग्लुंनाय आरो बेफोरनि बादिफोर आङो बुंदोंमोन आं नोंसोरखौ बुंग्रोयो बेफोरखौ खालायग्राफ्रा इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा होननानै दिनै बे गालातियायाव लिरनाय 5:19निफ्राय 21आव लिरनाया दिनै गासिबो जोंनि गेजेराव दं जागासिनो दङ मोनफा मोनफा नायनानै साननानै नाय बेफोरो जोंनि जिबनाव दिनै दैनन्दिन जिबनाव फुंनिफ्राय लानानै मोनाजासे बेफोर गासैबो गेजेराव जोङो जीवन जापन खालामगासिनो दङ दा बेफोरखौ जोङो मावालासिनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै जोङो गोसो सोलायनानै जोङो इसोरनि खाथियाव जोङो माबादि फैगोन दिनै न'खरफोराव गोबां हिंसा हिंसि बिहाव बिखुनजो बिहामजो बिजामादैनि गेजेराव गोबां दिनै नांज्लाय खमज्लाय गोनो गोथो बेबादिनो बिजावजालिफोरनि गेजेराव बिदा फंबायफोरनि गेजेराव नायज्लायनो हायै रायज्लायज्लायै नायनो हाज्लायै जानानै दङ आरो बेफोरो बांसिन दानो जाबोगासिनो दङ मानि थाखाय जाबोगासिनो दङ बेफोरो मानि थाखाय जोङो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो हायाखै मानि थाखाय जोङो बेफोरनिफ्राय गावखौ जोङो गोजान खालामनो रोङाखै थिख' थाख' जाज्लायनाय बै खना रायज्लायलायनाय मूर्ति खुलुमनाय जोङो मूर्तिनि खाथियाव थांनानै खुलुमहैया नाथाय जोंनि गोसोनि साननायफ्रानो दिनै मूर्ति खुलुमो बयनिख्रुइबो सिगांसिनाव जोङो जोंनि इसोर बिफाखौ जोङो दोननो नांगौ नाथाय जोङो सोरखौ दोनो दिनै मा जागोन मा लोंगोन गाबोन मा खालामगोन बेफोरखौसो जोङो बांसिन जोंनि मोखाङाव दोनो दिनै बोथोरा जोबोद गाज्रि आइमोन आफामोन बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोराव सेंग्रा सिख्लाफोर आरो उन्दै गथ'फोर जोबोद गाज्रि दिनै इसोरखौ फोथायग्रा बिसाफ्रा गोबां सैनांगासिनो दङ गोसो होसारनानै इसोरखौ बाख्नायनो सिबिनो मोनाखै खाबु मोनाखै नाथाय जोङो बाव एसे मोजां सम आरो खाबुखौ मोनदों नाथाय जोंनि आखलफ्रा इसोरनि मोखाङाव नाजावथावथाव नङा जोंनि साननायफोरा जोंनि मावनायफोरा जोंनि जानाय लोंनायफोरा इसोरनि खाथियाव फैनो समाव थाव नङा जोङो गाननाय जोमनायाव जोङो गोसो होयो नंगौ जोङो मोजां गोदान हिफोर गानो नाथाय जोंनि गोसो सिङाव थाखुमानाय गोबां गाज्रि हाबा मावखुमानायफोर दं दिनै जोंहा गोबां देरबोनाय जोलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ मा दैदेनगिरिफ्रा दिनै नायसनो सम मोनदों नामा मा दिनै बिमा बिफाफ्रा बे फिसाफोरखौ इसोरनियाव गथायनो खाबु मोनदों नामा एबा गथायदों नामा दिनै जोंनि समायना रमायना सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै लोंग्लुं जाग्लुंनायजों खना खना थानानै सोबखोमानायफोरजों गावनि गोथार इसोरनि न'खौ दिनै सिफायनानै लादों बिसिबां बिखा खामो बिमाफोरहा 9 मास गोरबोआव लानानै बिसाखौ सारियो सारिखांनानै जेब्ला सप्तासे जायो बा एसे बिमाया राखाङो इसोरनि बिन्दो मोखाङाव लानानै गुग्रुब गथायफैयो जेन' बे बिसाया इसोरखौ गिग्रा आरो मानिग्रा लेंबा लेंजो जायो होननानै नाथाय देरै लावै दानि बे संसारनि गोजावनायाव जोङो गोजावफायो
गोजावफायो, गादै लायो। आरो बे गादै लानायखौ सुस्रानो थाखायबो जोङो राहा लामाबो लाया। बिसिबां बिखा खामो जानो हागौ बे बिमाहा, बे बिफाहा गावनि फिसाखौ बेबादि नुयोब्ला। बिमा बिफाखौ सोगाबनायानो इसोरखौबो सोगाबनाय। दैदेनगिरिफोरखौ मान होनो रोङैयानो इसोरखौबो मान होनो रोङै। जोंनि मण्डलीनि दैदेनगिरिफ्रा रोङाबो जानांगौ, नोंसोर बादि गुबुन गुबुन लेंगुवेजनि भाषाफोरखौबो रायलायनो रोङा जानो हागौ, नाथाय बिसोरबो इसोरजों सायख'जानाय लें आरो लेंजोफोर। दिनै बिसोरो गोदोनिफ्रायनो जोंनि सार्केलफोरखौ, मण्डलीफोरखौ दैदेनबोआमोनब्ला दिनैसिम बेबादि समसिम जोंनि गिर्जाफ्रा सफैनाय नङामोन। बिनिखायनो आङो खावलायनो गोसो जादों बेवहाय जोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौबो। गोबां टेम्पटेसन फैयो, गोबां आनजाद फैयो जोंनि मोखाङाव, नाथाय बेफोरनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो? नंगौ, नोंसोरहा जुदि लोगो नांगौब्ला नोङो बिसोरजों लोगोसे सोबफानांगौ, लोंफानांगौ, अब्लासो नोंहा गोबां लोगोफोर जायो। आङो दाखालि क'क्राझाराव दसे फंबायफोरजों दसे थांदोंमोन बेलासियाव क'क्राझाराव। बाव थांनानै आङो बिखा बिख्लो बायफ्लेनाय साबोनाय मोनजोबदों आङो। उन्दै उन्दै गथ'फोर, सेंग्रा सिख्लाफोर, माखासेया जानो हागौ जोंनि इसोरखौ फोथायग्रा फिसाफोरानो। लाजिया फांजिया मोखाङावनो लोंदों, सोबफुंदों, खुगा गुन्थुंनिफ्राय उखुन्दै गजों। हिनजावसा गथ'फोराबो बेबादि मावबावबाय। अब्ला जोङो जोंनि फिसाफोरखौ माबोरै फोथायनानै गुबुन जायगाफोरावबो फरायनो थिनहरबावनो? मेगननि नोजोरनिफ्राय एसे गोजान जाब्लानो मा जालांगोन जोंनि फिसाफोरा जोङो मिथिनो हाया। दा बेबादि जुगाव बेबादि जोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बिमा बिफा जानानै, जोङो गिर्जानि दैदेनगिरिफोर जानानै जोङो माबादि फोरोंलांगोन? जोङो माबादि फोरोंलांगोन? गोबां समावनो जोङो जोंनि आखल आखुफोरजों जोङो जोंनि गोग्लैनायखौसो जोङो दिन्थियो। जहननि 15:4 दे सोरबा फरायहर दे। जहननि 15:4। नोंसोरो आंनियाव था, अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। दालाइया द्राक्षा बोन्दोंआव थायाब्ला फिथाइ थायनो हाया। नोंसोरो आंनियाव था, अब्ला आङो नोंसोरनियाव थागोन। जोङो आरोबाव आङो बेखौनो बुंनो हायो, जोङो माबोरै इसोरनि खाथियाव थानो हागोन? जोंहा खर'फोराव गोबां जाय जाल्ला न'खरनि आरो बेबादिनो खामानिफोरनि जोंनि बिबानफोरखौ लानानै जोंहा गोबां साननायफोर फैयो। समाव जोंहा साननायफोर फैयो, इसोरालाय दंना गैया जाखो? इसोरा दंमोनब्ला दिनै आंहा मानो बेबादि खैफोद फैखो? इसोरा दंमोनब्ला दिनै मानो आंनि फिसाया बेबादि जाखो? नाथाय समाव इसोरा जोंनो खैफोदखौ होयो जोंनि फोथायनायखौ गोगोम खालामनो। जोंनि फोथायनायखौ आनजाद नायनो थाखाय इसोरा जोंनो सैनायखौबो होयो। आङो आंनि जिबननिफ्रायनो आङो खोन्थानो हास्थायदों दिनै। आङो उन्दैनिफ्रायनो जेब्लानो क्लास 10नि फरिखा लिरो अब्लानो आङो लोमजायो। बिजि लानानै सेलाइन लानानैसो आङो एग्जामफोरखौ लिरनो गोनां जायोमोन। आं सानोमोन माथो गुबुनफ्रालाय लोमजाया, आंहाल' मानो लोमजायो? आइ बाबाया अराय सम प्रार्थना खालामोमोन। आंबो आइ बाबाया एथ' प्रार्थना खालामो, होमबालाय मानोथो आंहा बेबादि? बिनि उनावनो जेब्ला आङो देरलाङो, जेब्ला आङो सिख्ला जायो, बे समावबो आङो गोबां निन्दि जादों, मुगै जादों, बेमारि होननानै। आरो बेफोरबादिनो नानानथा ना आंनि देरनाय जिबना थोजासे अननायजों आङो देरबोआखै।
नाथाय आं इसोरखौ हामबाय होनो दिनै बेबायदि मुगै जानाय निन्दि जानाया आंखौ दिनैसिम इसोरनि बोरा आंजों लोगोसे दंमोनखाय दिनै आङो दिनै बेबादि गसंनानै नोंथांमोननो इसोरनि बोसोनखौ आङो होनो मोनदों। आंनि लाइफ जार्निया गासैबो इजि नङामोन। आंबो समाव निराशा जादोंमोन। नाथाय आङो बेखौल' बुङोमोन, मा इसोर नोङो आंखौ माने एसेग्राब सैहोयो, आंखौ अना नामा होननानै। नाथाय दिनै बिनि बोर आरो दयाया आं मिन्थिस्लाबै आंनो मिन्थिया दिनै माब्रै आङो बे पजिशनसिम सफैखो होननानै। आंनि गासैबो फरायनायनि जार्निखौ रेभारेन्ड सेलेना मिन्थिगौ, आरोबाव गोबां दैदेनगिरिफ्राबो मिन्थिगौ। आङो अराय सम बाबाखौ होनोमोन, आंखौ नोंजों दालांफासैबो आं थांलियाबो होननानै। नाथाय बाबाया आंखौ बेखौल' बुङोमोन, नोङो नोंनि गोसो सिङाव इसोरनो जायगा हो आरो गावखौ इसोरनो गथाय। नुवा नुस्लाबा इसोरा नोंखौ ओरैबादि बोर होगोन, बे बोरखौ नोङो सानब्लाबो सानख'नो हानाय नङा आरो इसोरखौ हामबायबो होनख'नो हानाय नङा होननानै। दिनै बे बुंनायानो जाफुंबाय। बेनिखायनो आङो खावलायदों दिनै जोनाव सेंग्रा सिख्लाफोर आरोबाव जेसेबांनाखि इसोरखौ फोथायग्रा फिसाफोर जोङो ज' जाबाय। जोङो साननो हागौ जोङो पापि, आङो रावजोंबो मोजां मोनजाया, आङो बयजोंबो निन्दि जायो, मिनि जायो, आङो जेबो मावनो रोङा होननानै। नाथाय नोङो निराशा दाजा। गुबुनजों नोङो रागा जोंजानाय, गुबुनजों नोङो निन्दि जानाया बे नोंनि लागै मोनसे बोरसो। नोङो बेखौ बोर होननानै नोङो नाजावनानै ला। जोलाव सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोरो सोबाब्ला लोङाब्ला नोंसोरहा लोगो गोमायो। नाथाय इसोरनियाव गावखौ गथाय। जेब्लानो बे खैफोदा फैगोन अब्लानो नोङो नोंनि गोसो सिङाव बुं, हे इसोर नोङो फैदो, आंखौ नोङो बासायफै। हे इसोर नोङो फैदो आंनि गोसोआव, आंखौ नोङो बे निदाननिफ्राय बासायदो होननानै। बेबादिनो जों बिमा बिफाफोराबो गोबां समावनो जोङो जोंनि गाज्रि आखल आखुफोरजों जोङो गादै लायो। फिसाफोरखौ फोरोंनो नालागे जोङो फिसाफोरनिफ्रायसो सोलोंनो गोनां जायो। आरो फिसाफ्रा गोबां समावनो न'खरनि असान्थिखौ नुनानै बिसोरबो सोलोङो। आरो बिसोरो सानो आइ आफामोनानो बिदिनोब्ला जोंलाय मा। नाथाय बिनि गेजेरावनो गोबां फिसाफ्रा मोजां मानसि जायो। आइ आफाया दिनै बिदि जाबाय, जेन' जोङो बिदि जाया होननानैहाय। आरो बहाय बुंबावदों जे नांज्लाय खमज्लायफोरखौ ना, नांज्लाय खमज्लायनाय, गोबां नांज्लायनाय खमज्लायनायफ्रा जागासिनो दङ। जाकबनि 4:1-3 जोङो नायनि। जाकबनि 4:1-3 ना, दावहा नांनायफ्रा बबेनिफ्राय आरो नोंसोरनि गेजेराव नांज्लायनायफ्रा बबेनिफ्राय? नोंसोरनि मोदोमनिफोर खमज्लायनाय रंजानायनि लुबैनायफोरनिफ्राय नङा खोमा? नोंसोरो लुबैयो आरो नोंसोरहा गैया। नोंसोरो सिथारो आरो मगन सायो आरो नोंसोरो मोननो हाया। नोंसोरो नांज्लायो आरो दावहा नाङो आरो नोंसोरो इसोरनियाव बियैखाय नोंसोरहा गैया। जोङो माखासे जिनिसखौ जेखौ जोङो मोननो लुबैयो नाथाय मोननो हाया। मोननो लुबैनायनिफ्राय जोङो नांज्लायो खमज्लायो। गोबां समावनो माखासे पजिशनफोरखौ मोननो हायैयाव जोङो गावजों गाव बोराबस्लायो। नायलायनो हायै जायो, गिर्जाखौ नागारनानै थाङो, मण्डलिनि बेरेखा जायो। नाथाय बेफोरबो बे बिबानफोरखौ मोनैनि थाखाय जोङो रागा जोंनाया बेबो मोनसे पाप। आरो बे पापा जोंखौ खोख्लैयो आरो इसोरनिफ्राय गोजान जायो। जोङो माबाफोर मोननो हास्थायदोंब्ला जोङो इसोरनियाव गथायग्रोनांगौ।
मानोना गोबां समावनो जों मानसि हारिया गोबां मोननो हास्थायो, नाथाय इसोरा जोंनि थाखाय गुबुन मोनसे थाम थिम खालामनानै दोनो। गुबुन मोनसे राहा जोंनि थाखाय होयो। बेबादिनो गोबां न'खरफ्रा जानो हागौ नांज्लाय खमज्लायनानै थायो, मेगन साज्लायनाय, बे मोनसे जोंनि मोनसे रग। आरो बे मेगन साज्लायनाया थायोब्ला, जोंनि गोसोफ्रा मोजां नङाब्ला, जोंनि आखाइफोरा मैलाब्ला, जोङो जेसेबांनाखि जोङो इसोरनियाव गाबनानै आरज खालामा, इसोरा खोनासंनाय नङा। इसोरा जोंनि आरजखौ खोनासंनाय नङा। आरो बे आरजआ जुदि फिन होजायाब्ला, जोङो हाजारखि खुद्रि इसोरनियाव रागाजों, इसोरा माब्लाबाबो नोंनियाव नायहरनाय नङा। नाथाय जोङो गुरैजै बियोब्ला, हामलायनानै जोङो बिनो रोङाब्लाबो सोलोंनानै जोङो बियोबा, जेरै नोङो गुबुनजों रायलायदों बेबादिनो नोङो रायलायनानै आरज खालामोबा, आरो बे आरजखौ जोङो जुदि जिबननि मोनसे थुंग्रि हिसाबै जोङो बाहायोब्ला, जोङो इसोरनि खाथियाव जोङो थानो हागोन। जोङो इसोरनि खाथियाव जोङो थानो हागोन। आरो जोङो गोबां समावनो दावहा नांनायनि समान न'खरफोराव जोंनि नांज्लायनाया, आङो बुंनो सानो गोबां बिखुनजोफ्रा बिहामजोफोरजों रायज्लायलायनो गोसो जाया। बिखुनजोफ्राबो बिहामजोखौ गावनि फिसा असे होननानै नाजावनो गोसो जाया। बिहामजोआबो गावनि बिखुनजोखौ गावनि बिमा होननानै नायनो गोसो जाया। एकमात्र जाहोना बेनो, हामलायनाय गोसो गैया, गंग्लायलायनो गोसो गैया। दिनै न'खराव दावहाथिलिसो जायो। दिनै मानो बेबादि दावहाथिलिया जादों? मानो बिदा फंबाय, बिब' बिनानाव रायज्लायलायनाय, नायलायनो हायै जादों? जोङो बिजिरनानै नायनि। जोङो बबेयाव उन जालांगासिनो दङ जोंनि न'खर जिबनफोराव, जोंनि लामा हान्थिनायफोराव? न' गंसेयावनो थायो, नाथाय गुबुन गुबुन सम गैया। जोङो बयबो मबाइलफोर नायनानै गुबुन दाबसे जायगायाव थानायफोरजोंसो जोङो नांथाबनानै थायो। नाथाय खाथियाव थानाय बिमा बिफाजों रायलायनो सम गैया, खाथियाव थानाय बिसि फिसाजों रायलायनो सम गैया। बोथोरा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। आरो बे गोब्राब बोथोराव जोङो जोंनि बोलोफोरजों जों गसंथानानै थानो हाया। बे गोब्राब बोथोराव एकमात्र इसोरनि खाथियाव थानाय, इसोरनियाव भरसा खालामनानै, आरज खालामनानै, इसोरखौ बाख्नायनानै, इसोरनि गाहाम बोसोनफोरखौ जोङो खोनासंनानै गोसो सोलायनानै, नङाब्ला जोङो इसोरनि खाथियाव जोङो थायाब्ला, जोङो खैफोदाव गोग्लैगोन। आरो बे संसाराव जोङो थांनानै थानाया जोंनि थाखाय गोबां गोब्राब जागोन। अब्ला बे गोब्राब मुगायाव जोङो माबोरै गसंथानो, जोङो माबोरै हान्थिलांनो, जोङो बेखौ आरोबाव जोङो गाबोननि सेसनाव जोङो नायलांगोन। दानो समा बारग'खाबाय, बेनिखायनो आङो बेसिमल' बुंनानै दोनबाय। नाथाय आङो खावलायो, जोङो साननि जोंनि मावनाय दांनायफोरा बबेयाव, बबे खनायाव, बबे जायगायाव जोङो इसोरनि बेरेखा मावबोखो? बावगारबोबाय नामा इसोरनि अननायखौ मोननानै इसोरखौ हामबाय होननो? जोलाव सेंग्रा सिख्लाफोर, उन्दै उन्दै गथ'फोर, जोङो बावबोबाय नामा इसोरा जे नोंखौ फेदेरबाय फोलावबाय, नोंनि आइ आफाया नोंखौ जोनोम होनानै नोंखौ फोरोंबोबाय, नोंसोरनि सानडे स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नोंसोरनो बाइबेलनि सल'नि दारै गोबां फोरोंबोगासिनो दङ। नाथाय नोंसोरो बेफोरखौ गोसोखाङो ने? गोसोखांनो सम दंबावो ने? ना नोंसोरो नोंनि बोलोफोरजों, गाव गावनि बेक्तिगत बोलोजोंसो नोंसोरो जुजिगासिनो दङ जे आंनो बेफोरबादि बोसोनखौ आरो नांबावलिया होननानै, आङो गासैखौबो रोंजोबखाबाय होननानै?
सोरबा सोरबा बुंग्राफोर दं बे एखे बाइबेलनि सल'खौनो खोन्थाबाय थायो खोनासंनोनो बाबायसो आं होननानै बे एखे हाफ्रामानो खोन्थाबाय थायो बाबायसो बे एखे पास्टरानो फैबाय थायो गिर्जायाव हाबनो गोसो जाला गिर्जा जायोबा बै खना माबा आलना होननानैसो ओंखारलाङो गोबाङानो सोंग्रा जाबाय गाहाम बाथ्राखौलाय सोर लाबोगोन होननानै बिनिखायनो जोङो गावखौ नायनि जोङो बबे खनायाव उन जालांखो फै जोङो आरज खालामनि बोलोग्रासिन अनखौ गोथां इसोर आफा नों बिफाखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनो नोङो जोंजों लोगोसे थानानै हेफाजाब होनायनि थाखाय आफा जाखिनि नोंनि बिसोनखौ आफा नोङो आं पापिनि दारै नोंनि बे गोथार बिजाबफोरनो नोङो राननानै होबाय अननानै नोङो हेफाजाब खालामदो जेन' जोङो जोंनि गोसोफोरखौ बिजिरनानै नायनि जोङो बबेयाव उन जालांखो नोंखौ फोथायनायाव आरो बबेयाव जोङो पापफोरखौ मावबोफ्रांखो अ आफा इसोर जोंखौ हेफाजाब खालाम जेन' जोङो बे पापफोरनिफ्राय जोङो आरायग' मोननो हानाय बादि बासायग्रा प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै आमेन।